बिटिआर गोरोबथानि उनाव बर' हालामाव गोजोन फैगोन होननानै साननाय जादोंमोनब्लाबो नाथाय दासिमबो गोजोना फैयाखै बुंनो हायो। मानोना गोबां बोसोर आखायाव हाथियार दैनानै सोमावसारनाय एनडिएफबिआ बिटिआर गोरोबथायाव सागान खालामदोंमोनब्लाबो नाथाय आफादनि सोद्रोमाफोरा फिन फसंथान आरो जोबथेसालियाव थानाय दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनांगौनि दाबियाव सोमावसारनांगौआ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदों। दिनै बेबायदियैनो चिरांनि आइफवालियाव ज' जानानै चिरां जिल्ला बारग' एनडिएफबिफोरा बैथि दाननि 5 खालाराव तामुलपुर आरो 6 खालाराव क'क्राझाराव फिन फसंथान होनो नागिरनायाव थालांबावनाय बारग' एनडिएफबिफोरनो जय होनांगौ होनना दाबि खालामो आरो केसफोरखौ थाबैनो बोखांना लानांगौ होननानैबो बिथांमोना दाबि खालामो। नोंथाङा दिनै मोनसे लेभेलनिफ्राय फैनाय फेरेंगाखौबो बुंगोन गबिन्दखौबो बुंगोन आं दिनै बिथांमोना मोनसे एंगेलनि एनडिएफबि लेभेलावनो फैनाय एनडिएफबिनि गथ'फोरा दुखु खस्थ' खालामनानै फैनाय दिनै बिथांमोननो खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो लिडार जादों आरो बिथांमोना नैबे गादियावहाय जिरायनो मोन्दों। नङाला मालाबाबो जिरायनो मोना बिसोरो। ओंखायनो जेसेबां एनडिएफबिनि केडारफोरनि केस आरो रिहेबिलिटेसन खनसेयावनो होजोबनांगौ। बिदि आद्रा खिद्रा गाबोन एसे समफोर एसे बिदि होबाय थाब्लालाय मा खामानियाव होनो। दिनै 4 लाखजों बिथांमोना मा मावना जागोन। सोरबाया दिनै नै बिनावथ' हायानो गैया, न'आनो गैया बिना। 4 लाखजों जों मा मावनानै जागोन। बे बिदि होनबाय थादों दिनैहाय। गबिन्दआ होनो हागोन ना हाया? फेरेंगा सावरायग्रा मोना होनो हागोन ना हाया? बिथांमोना दिनै पावाराव दङ। आं दिनै बिथांमोनखौ बेखिनि खोथाखौल' बुंगोन। गोबाव समनिफ्रायनो लिडारफोरखौनो जों फोथायनानै जों संगठनाव जोङो गोबाव सम गावनि समखौ बारहोबोदों जेथिया ओंखायनो बयबो समानै मोजां नोजोरै नायनानै बयनोबो समान राननानै होयो जेन खामानिखौ मावना होयो। आंनि बेखौ फैगौ डिसेम्बर 5 थारिख आरो 6 थारिख बे दिनाव एक्स एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसन होनांगौनि खोथा दङ। आङो बेनि गेजेराव बेखौनो बुंनो सानोदि 5 थारिख आरो 6 थारिखआव होनो लागानि सिगांनो जोंनि एक्स एनडिएफबि गासैबो केडार आरो लिडार बिथांमोननि भेरिफिकेसना जानानै फैदोंमोन। दा बेखौ 5 थारिख आरो 6 थारिखआव होनांगौखौ बन्द' खालामनांगौ आरो जेसेबांनाखि एक्स एनडिएफबिफोरनि भेरिफाइ जाना फैदों बिथांमोन आरो जों गासैखौबो 5 थारिख आरो 6 थारिखआव होनांगौ आं बेखौ बुंगोन। आरो जेसेबांनाखि 34 इयार्स स्ट्रागल खालामनायनि गेजेरजों सोरबा एनडिएफबि बिथांमोना केडार आरो लिडार केस जाबाय नन हाइनान्स बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनांगौ इमिडिएटलि। बिथांमोना गासैबो हार्डकर एनडिएफबि केडार्स आरो लिडार्सफोर दङ। बेयाव मोनसेल' फेक्सननिबो नङा, गासैबो फेक्सननिफ्रायनो दङ। एनडिएफबि प्रग्रेसिभ, एनडिएफबि आरडि, एनडिएफबि दिरेन बर' आरो एनडिएफबि सावरायग्रा फेक्सन। दा मोनब्रै फेक्सननि जोंनि मावथि लोगोफोरा दिनै ज' जादों। ज' जानायनि जाहोनानो जाहैबाय बावैसो सिगां मैया एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि थाखाय लिस्ट ओंखारदोंमोन। बे लिस्टआव सोफाजायै दिनैनि बे आंजों गसंफानाय एनडिएफबि बिथांमोना। स' गोबाव बोसोर 34 बोसोर